Garden gimana spesial lah siapa? Kalau bahas ya. Dora sama langsung. खुलुमबाय लोगोफोर स' दिनै आंनि बहुद स्पेशल डे आरोना लोगोफोर माने नोंथांमोना दासान्दि टाइटेल आरो थाम्बनेल नुना मिथिखाबाय जानांगौ दिनै आंनि मा सान येस लोगोफोर दिनै आंनि बार्थडे दिनै आङो 21 इयार्स कमप्लिट जाबाय थ' 22 सिम हाबसिगोन आरोना 22 इयार्स सिम थ' बिनि थाखायनो दिनै एसे बार्थडेनि एसे सेलेब्रेसन खालामसै दायो आइ आफाखौ एसे खुलुमसै आरोना ओमफ्राय दायो लोगोफोर केक हानायनि मोनसे सिरिमनिबो दोङो थ' बेखौ दसे उनाव जों हाहैनोसै खैराबारि मुंख्लं गारदेनाव स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आंनि बार्थडे सेलेब्रेसन खालामनायनि भिडिअखौ थ' लेट्स स्टार्ट दा भिडिअ नै जाया बार्थडेनि थाखाय फुरा लाहार फाहार खालामगासिनो आरोना आंनि बार्थडेनि थाखाय लोगोफोर दायो माने गिबियावनो बाथौ खुलुमग्रोनोसै आरोना आइ आफाजों लोगोसे बाथौ खुलुमसै थ' दायो बाथौ खुलुमना लाग्रोनोसै बिनिफ्राय बुरियाके बार्थडे सेलेब्रेसन खालामसै लोगोफोर अके नै जोंनि आलासिफोरा सफैजोब्बाय निजादो नै जाहा माने बाजै निजा जाहा हिनजाव निजा जाहा बिमा निजा जाहा आसलि बिब'नि साम'नि बर ओमफ्राय नै जोंनिया आर्टिस्टफोरा हुलाबारि बाबा दोङो सब दोङो ओमफ्राय निजा दोङो दाखालिनि गोदान एक्ट्रिसा नै मनिसा बर' हेल' दायो जों गासैबो खैराबारि मुंख्लं गार्डेनाव जों केक काटिं खालामनो थांगासिनो स' केकखौबो लायाखै थांना लायनोसै आरोना स' गासैबो नै लोगोफोर जोंनि ग्रुपआ मजाल ग्रुप आरो खानैसो लोगो दं आरोना कलेजनि थ' लोगोफोर नायलांदां जोंनि आंनि बार्थडे सेलेब्रेसनखौ बडि इन्जय जानो थांगासिनो मोनदों आंनि बार्थडेआव फैना बोरै मोनदों आंनि बार्थडेआव फैना सब रेडि दा थांनो मुंख्लं गार्डेनाव बोरा गोरबा चलो आ जाओ हेलमेट किधर है हेलमेट गान लाई नामा चलो सानै सानै हिन्जावखौ सानै सानै लाखायनाय ने बाय बाय ओमफ्राय लोगोफोर जों दा नै लोगोदो आंदो थांनो ओंखारबाय गोरबोआथ' थांग्रोबायनोखा बेनिफ्राय जोंबो थांबाय थानोसै दा नायलांबाय थादो आरोना स' बिथांनि नाजानायाव दिनै आं केकखौ हानो मोनसिगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर गासैबो रेडि जाबाय नै केक दै आरो बट लानो बाखि दंबावो दायो लानोसै दै आरो स्प्रेड जादों नै जोंनिया हुलाबारि बाबा बिफा आफा दे लादो फैदो जोंनिया दादा हमको स्प्राइट चाहिए अभी स्प्राइट कितने का है बड़े वाला कितना है नहीं है अरे भाई इतना बड़ा दुकान है स्प्राइट भी नहीं है ओके डन दायो गासैबो रेडि जाजोब्बाय थ' दायो केक हायनोल' बाखि आरोना थ' लेट्स गो यस काम लाबाय गासै लाबाय लोगोफोर लेट्स गो टु मुंख्लं गार्डेन नै जों दायो फाइनालि सफैबाय जोंनि डेस्टिनेसनसिम खैराबारि मुंख्लं गार्डेन आरोना थ' दायो जों बेयाव लोगोफोर केक काटिं सेरेमनि खालामनोसै सॉरी गाइस थोड़ा सा लेट हो गया सॉरी क्या बोलता है भाई अभी तो पार्टी शुरू हुई ना अभी तो एंजॉय करेंगे कैसा कहीं रायगासिनो ना गैला बार देवरानि मोनानोलै लोगोफोर नै दायो जोंनि आइनि केकआ आनबक्सिं जागासिनो आरोना 1 2 3 सोर गिफ्ट होयो थेंक यू वाव किटकेट नै लोगोफोर जोंनिया बिब'आनि होबाय आरोना गस्ला थेंक यू अ माय गॉड थेंक you लाइफ अफ फर्स्ट टाइम लोगोफोर
लाथ'सैनि गोरबोनियाव दिनै आलासि जालांनांगोनलै पुरा मोनजागोन सरि थेंक इउ भाइ दे Nah, ini tamu lah. Thank you. Rora dan gimana spesial nanti ya? Kalau bahas ya. Dora saya lah sah. Onai, hula pari bapa sebenarnya. Ini hula pari bapa ya, naik sih, mai ya. Naik permainan daya mana pekiran semenisak lebar na, so binta kaizeng daya. Dia mau Khungur ni sani so workers dong ay yo so bitang daya kini dar na. Hey birthday ani. Pekiran sada benci. Look for the cake cutting kalamna no so pile berna. Guys, अभी time है इस सबको unboxing करने का तो let's go. तो पहले हम किसको देखेंगे? इसको. चल इसको देखते हैं. Go. तो look for लाइजर नहीं gift पर का unboxing हम share ना. So thank you so much guys. माने आंगे लगे dengan tanggung माने everybody support and everybody माने birthday everybody wish kamu tak buat thank you so much ना. Oh my god. First present, so bitang kuli baju ya buah, tunggu nanti mau tu dia. Oh my god, what a beautiful cup. Thank you so much guys. Serudun bitila, kita serudun man komen kam dari bini lah ke serudun. Itu nanti aku komen jawab deh, orang ni. Oh, thank you. I'm a chocolate lover guys. So, wah. Thank you so much. My favorite. अभी हम थोड़ा सा खाएंगे मतलब मैंने बहुत दिन उबे ना चॉकलेट इन्हें ना कर ला रहा लोग पर दिने नि भिडियो बेना शेयर ना सो आं दिने आंनि बर्थडे नि जालां नाय जि फ्लेवर्स बेखौ दिखाबाय से तो थैंक यू सो मच बिदिनो सपोर्ट होबाय थानायनि थाखाय एन्ड थैंक यू सो मच once again for 50k subscriber लोगोफोर ओमफ्राय थाबैनो 100k सिम सहैगोन आरो आसा थाबाय ओमफ्राय मोनसे सिमां दंमोन आरो लोगोफोर माने New Year दिनै बार्थडेनि सिगाङावनो मोनसे 50k जाथारनांगोन होनना आं गावखौनो गाव मोनसे चेलेन्ज लादोंमोन आरोना स' बे चेलेन्जआ आं कमप्लिट जाबाय लोगोफोर स' बेनि थाखाय थेंक इउ स' माच आरो मोनसे आं लोगोफोरा गावखौनो गाव मोनसे चेलेन्ज लासो दै गासिबो नङा दै आं गावखौनो चेलेन्ज लादो माने नेक्स्ट बार्थडेनि सिगाङाव आङो 100k खालामनो हादोंब्ला आंनि बे सिमाङाबो सक्सेसफुल जागोन लोगोफोर बेनि थाखायनो नाजाबानो जाबाय आरो ना नेक्स्ट बार्थडेनि सिगाङावनो आंखौ 100k साबस्क्राइबार खालामना होदो लोगोफोर स' लोगोफोर गिनानसै आरो ना स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे लोगोफोर स' दिनैनि थाखाय लोगोफोर बाय बाय लाभ इउ गाइस लाभ इउ अल